अब एकदम युद्धकालीन तत्परता हायेंखा जे बुबुग्रानि कबंबाई खूब शॉर्ट टाइम नोटिस ऑफ बुबुग्रा ग्रेटर त्रिपुरालैंड सिनी एक्जिस्टेंट सार्वाइवल बागिनाय खुमुलुंगनि सिंडिकेट ग्राउंड तो तिनि म साल महलायानि साल नर सेमनो कासे कथार साल ओ सालो सिनी बुबुग्रा सिनी त्रिपुरानि जतो लुकुरावनो सिनी एक्जिस्टेंट सार्वाइवल फाइनि बागै डेमोक्रेटिक सेटअप जे डेमोक्रेटिक मूवमेंट नि कासा अमो सिम्बलिक अब प्रोग्राम बिसिंगते काisa क्लियर मेसेज भारतवर्षनि अर्थात इंडियानि प्राइम मिनिस्टर थानो काisa क्लियर मेसेज रहनान बागै तिनि जों और काisa मेगा मास गैदरिंग और संसा जाखा प्रोग्राम न कितिंगिनाय सिनि हास्टेनि जतो लुकुरक साब्रुम थेके द्रमनगर और बरक ताबुक जतनो लामाओ फाइलेजा गाड़ी बाय ट्रेन बाय जतनो ताई साबजानि बिसिंग सिनि म खुमुलुंग अब समुद्रं थांनाय महासमुद्रं थांनाय महलायनि दिनो महासमुद्र महासमावेश अवश्य एक्सपेक्टेशन खायो अवश्य बुबुग्रानि चाइटुमुं बाय बुबुग्रानि खरां कतैनो खोनावैनाय सिनि हास्टेनि बरक तिनि और फाइलै तंलायो सिन थानिवो अलरेडी रिपोर्ट फाइ सफाइया फुंनि सिमिनो बरक जत थक थगया चावैनाय सिनि बरक सत्तनो सिनि एक्जिस्टेंट सार्वाइवलनि फाइटो बिनि जे मुकुमु नारनान बागिनाय जे उइनेस नारनान बागिनाय कासा रांसाकनि आय खरबाय सिनेन बागिनाय जतनो प्रोग्राम फाइनेन बागिनाय उनको साइतो लाइजाक खातंग थलाइजाक एवं लामाओ दाबु फाइलाइलै तंलायो प्रोग्रामो फाइनेन बागै तय प्रोग्राम सक्सेसफुल खाइनेन बागिनाय आसात आस्ट्रबल हाई थुंखलाराव से अमाके कतर कतर जरिसे प्रोग्राम खागे चाकरि में अमाके खुमुलुंग थुंखलाराव ले चाकरि जमाना एबा 50,000 बरक अमानि अब तंनाय सिनरो आमन साकाबले महा बो जागा अरेंज खाइनाय अब सिनि जे लामा रगो मतो सोंसाइमन जे सिनि खुमुलुंगनि जे मेन रूट जेरो ब्लैक टप रजाक जे लामा अमो कुफुलुंग थानाय आयं मेन बिल्डिंग पॉइंट बरक थां सकनाय आमन बागे विभिन्न जों उनको बाइखे जोंरो आयोजन खायगा जे और मातनि फादर तंनाय बहायनो प्रोग्राम नो नाय माने जात बागिनाय आपटिके स्कैन गताम हनाय बनो स्क्रीन आव हाके प्रोवाइड खायजाक कारखाय ताबक तो सातुं जरबो बात बम हेराव उनो लुकुरो तै नंनायनि बागैबो जोंरो व्यवस्था खायजाक सिनि लुकुरक सिनि बररक सिनि खासुकसा माफा ताहुकटाय बुकुजों फाइनारन बागिनाय दैनि पॉइंट दङ आरो सैजाक दङ ड्रिंकिं वाटार ताई दै नोंजाकना हिनैबो दङ बरक लामा जांगिलावनो कायसेका नायथकके अरेंज खायजाक सिनि वाटारनि जे इनचार्ज मानाय टनी देबबर्मा आबनो अरेंज खायका ताई ट्रैफिकनि बागै खायका सिनि ऑनरेबल एम एजुकेशन ताई जुनेलनि जॉइंट चेयरमैन बिश्राय देबबर्मानो खबैनाय ताई लेमन देबबर्मा सिनि यूथनि खरकसा अपकमिंग लीडर्स बबो आ जागाव मनिनि क्लाबो दङ कमिटिओ बरक जतनो ट्रैफिक नि व्यापारो ताई वॉलंटियर वर्क ताई कार पार्किंग नि व्यापारो बरक आबनो नायनाय बरक आबनो काहामके नायथक खालामनो बागिनाय बरक चाइथक दंलायो।